Hey, जाफिनलायबायलै दैबानाया जाफिनलायबाय हरसेयाव खानानै जाफिनलायबाय नै मा जागोनलै दैबाना जाफिनलायबाय लामाथिं थाबायनो खस्थ' जालायबाय बारि लोमजोब्बाय टें टें टेरें रें खस्थ' जालायबाय थांलाय फैलाय लामाया लोमसावजोबलायबाय थांलाय फैलाय राहा नस्थ' जालांबाय असुबिदा जालायबाय थांलाय फैलाय राहाया लोमसावजोबलायबाय जोंनि लामाया खस्थ' जालायबाय जोंनि लामाजों थांलाय फैलाय खालामनो खस्थ' जालायबाय बोरैबा गाब्र'बाथ' होननाय नंखाला मबाइल सबाइल दंखा बेखा गासैबो लांफा थैजोबखागोन बोरैबा सौग्रावफ्लांबा बोरैबा गाब्राब्ला जिरु जाजोबखागोन जिरु जाजोबखागोन टेव टेव मोनफैबाय पाका लामा मोनफैबाय बोराया गुजुदोंलै बोराया लामा मोजां मोनफैबाय